खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो खुलुमनायखौ बावनाय थाबाय। ओमफ्राय नै जों दायो मा लाना फैदों नै सिखा लाना फैदों आरोना। ओमफ्राय जोङो दायो हासिब दाननो फैदों आरोना लोगोफोर। मा होनो ओइ दंफां राखेब ना मा होनो इ हासिबा सिनो जा मोजां जायोना, बिनिखायनो जोङो सिखा लानानै दायो नै लांनो फैदों। जा मोजां जाना दं फोथारा सासेया बेसरा जि मोजां जाखाबाय, जानोसो लुगैलायबाय नुनानै। एकदमबारे मा बरिया गोथाव जागौमोन इयो ना गोरलैजों। सासेया हनै माबा जानो लुगैनानै फुना लांसो नागिरलाबायबाय मालायनिखौनो। मोजांखा लोगोफोर फोथारा, सोरबा मा होनो मोसानाय भिडिअ लानो बिराद मोजां जादों, बरियाखा। सान्दुंआबो नायनो हालायाखै, खावब्लिब्लिदनो माबायदि नुदों। मोजां जाना दं, आयै गुफुरल' फोथारानो। जायगायावसो फैना लाफ्लांबायलै, जि मोजांखा। एकदमबारे बरियाखा, थांनो बालायनाय। खावब्लिब्लिद नुदोंलै माबायैखाय, मा होनो खानाय हयैखाय, देलायैखाय। देलायनो मा देलायखाया देलायनायालाय, थेवबो एसे मोखांल' सुदो, क्रिमबो फोनाखै, ओरैनो। जोंहासो हासिब दाननो फैनाया हासिब दानखांबाय नै, मोनबाय बुरजायैनो। नै सासेयाबो माबाबाय दं, जाब्बाय दं आसोला नै। जाखाना नै गोलोमलायबाय, नायनोनो हाया। जोब्बाय नै लोगोफोर, नायनाय हासिबा जि आराम खाखाबाय थेलेब थेलेबनो। नोंनिखौ एसेल' नुदों, बोसो बोसो खारोबोना इयो। थांसै दायो। बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। बाय बाय। सासेया मेंजोब्बाय नै।